बे मोस्रोम बाजैया ओंखाम ओंख्रि नाङा होनबाबो आरो होबावलांदों। थोन मोनसिबाय जानोनो हानाय नंला खोमाहाय। आंनोबो होलांदों आइया दानि इसेबाव। आंहाबो थोन मोनसिबायानो। आयौ जानोनो हाला खोमाहाय। नांला होनखादों आङो ब्रा होनांदों। ओरैनो थांगासिगोनहाय आं जानो हानाय नङा एसेबां। बिजुलि ओंखाम ओंख्रि होबावनो दे। नांलालै बाजै एसेबां बुरजा होलांदों नों दानिबो। आं नाङा होनखाबायानो ओरैनो थांगासिगोन ना। आं एसेबां ओंखाम जानो हायालै बाजै। आयौ एसेबां सिख्ला मानसि जानानै बेखिनि ओंखामखौनो जानो हाया होमबा? बेनिखायनोथ' नोङो मानसि हामख्रें एसे मोदोम दिहुन नोङो। ओंखामफोरखौ जा मोजाङै ओंखामखौनो जानो नागिरा। आयौ जाखाबायानो आं दहायनो एसेबां बुरजा होखादों गावगाया आरो होबावलांदों। ओंखामबो ओंख्रिबो भाजाबो होलांदों गावगाया नाङा होनबाबो। एकदम थोन मोनसेबायलै बाजै आं जाला खोमालै आं जानो हाला। आयौ मानसिया जाजोबाबाबो एसेबाबो जाबाव। बोरै जाबावनो बाजै एकदम थोन मोनद्रायबाय दिनै उदैखौ। आयै आंबो जानो हाला मोनबाय एकदम गावगाया नाङा होनबाबो होलांदों जोंफोरनो। नाङा जा बा गोथाव मोनाखै आरो हो? गोथाव मोननायाथ' मोनदों र' बाजै थेवब्लाबो एसेबांबो बुरजा जानो हायाना गावगाया बुरजाद्राय होलांदों। फार्स्टआवनो बुरजा होखादों नों गावगाया आरो होबावलांदों। बिदियावलाय बोरै एसेबां सोना लानो हानो दे। आं जालालै बाजै बोरैबा मोनजोबबाय एकदम थोन मोनग्लिजोबबाय। इसेबाबो जा दिनै जानाय थोन मोनदों। उदैया दिनै खिनाय जाखासिगोन खोमाहाय गाबोन थांनो हायाबा मा जागोन। बे आब'नि खामानिया जाबायना जायाखै नै बिथिंजाय आरो सासेया ओंखामखौ जानो हाला बुंबाय थादों। बोरै एसेबां जानो हानो दिनै? दहायबो आं एसेबां बुरजा होखादों बिनो आरो दानिबो लखबना होबावदों नाङा होनबाबो। ओंखामखौबो एसेबां थाब जाखाङो। एसेबां बुरजा होबायथ' सिन जाखांबाय। बे आब'निया जाबायना जायाखै आं खेबसे नायबावनि र'। दे एसेबाबो जाथार। गोथाव मोनदों होननायानो बिदि आरो। बेसेथ' जाखो दे दहायबो एसेल' होखादों आङो। एसे नङा दे आयै बुरजा होलांदों नोङो। आंनोबो होदों आनैनोबो होदों। नौलै बाजै औ आं गाबोन मा जागोन थांनो हायाबा थांथारनांगौ आंहा। माने आइया गोसाथार लोमजादों ना। दसे बेफोरबायदिनो थाथ'नाय ओमफ्राय दसे उनाव जाबानो जाबाय। माने लासै जाबाय था दे। जा आङो आं बाहेरायाव थांना फैनि। बे नोंस्रायाबो सानला एसेबां जानो हाया होनबाबो ब्रा होलांदों लखबनानै। माखौबा दिनै एसेबां ब्रा होलांदों ओरैनोबा माथो नाङा होनबानो होलांखाया। बिराद गोथाव जानाय बायदि मोनदों खोमाहाय बाला। ज्राव गारनोसै खोमाहाय बाल नायबासो जायो दे। ओरैनोबाबो थाखा फैसानि आंखाल गैखाया जोंहा। बे ओंखाम इसेयालाय मा? ओरैनोबाबो जोंफोर खोजानानि मालिक जाखासिगोन जोंफोर हारसिं। खेफ्राय सोलिला दानिया। मानोना बिसोरनो होलाना जोंफोरो खोजानाखौ आं लांना दोनहैजोबनोसै। दानियाबा जेसेबां खरसा खालामबाय था एभेलेबेल जाबायना। बिसोरनो होबाथाय भागोनि मानि होबावनांगौमोन। दा जोंनि गोजा जाबाय। इसोर गाबोन माला सोराङो बेखौसो सानगासिनो आं दा। आनै मा हारसिं मिनिबाय थाखो नोङो? जेबो नङा। ओरैनो माने उदैया बांद्राय थोन मोनदोंना बेनिखायनो मिनिनो ओंखारलायलांबाय आं। नंगौ होमबा नों जागोन ना जाला आनै? इसे जानानै जानो हालाहाय नों जा आं जाला। आं इसेल' जानोसै ओमफ्राय जाला। आंबो जानो हालाहाय। साला अन्थाइ सोना दोनबाय दे। बिजुलि नोङो जोंफोरनि खोजानाखौ लानानै हारसिं धोनि जानो नागिरदोंमोन ना? नाथाय जोंफोरो नोंखौ हारसिं धोनि जानो होआ। नों एसेबां लभिया। जोंफोर एसेबां मोजाङै राननो फैखादोंमोन। नों साला बेफोरबायदिसोना? नोंखौ बेफोरबायदि सानथाराखैमोन आङो। दासो मिथिबाय आङो नोङो टिलुजों मानो हाबा जानायमोन। नोङो टिलुखौ धोनि नुनानैनो हाबा जामारदोंमोन। दासो बुजि मोनबाय आङो। नोङो जोंफोरखौ थगायनानै नों खोजानाखौ न'आव दोनहैखोमानो नागिरदोंमोन। आसरित दे साननो गोनांबा। साला दानियाबा अन्थाइखौनो लांसिगोन बियो गाबोन फुङाव खोजाना होननानै। खाफियासो फुङावनो थांगौमोन खोमा खोजानाखौ लाखोमानानै। खोजानाखौ ना इसोरा जोंनि थाखायसो होखादों आं मिथिगौ। बेनि थाखायथ' नोंखौ दिनै जोंफोर हमनाबो मोनबाय। माखार सोना दोनसैहाय बेगाव। ओंखामा जाखांसिगोन खोमा थाब। दोनबाय र' सोनानै। नै खोजानाखौ बेयाव सोना दोनबाय। दानियाबा जोंनि रुमाव लांसै। साला बे रुमाबो आंनिसोमोन। बे बिजुलिया आंनि रुमखौ मोजां नुनानै आंनि रुमावसो थाबाय। दोनहैनोसै दानियाबा अबेबा फैना होगोन। ओंखाम जाखांथ'वाखै खोमा दे। टिल्लुआबो फैयाखै र' इसोर। जों थांखालि टिल्लुनोबो खिन्थाया जों खोजानाखौ लांगोन होननानै। नङाबा बियो जोंनो होनाय नङा। जेनेबा लांनोनो होनाय नङा।
न'आव लांखांनायनि उनावसो जों बुंगोन नोंनि खजानाखौ लाबोबाय होननानै। होगोन देनाय टिल्लुनो होगोन, मानो होआ जानो, हा गोसोखौ होगोन। दा जुदि जोङो खजानाखौ लांना दोनहैयाबा एकदम गेरेन्टि गैया बे बिजुलिया ना लाना खारनोबो हानाय टिल्लुखौ नागारनानै। बेफोरबायदि हिनजावजों ना जेबो फोथायनाय गैया। बिजुलिया आगै नों मा सानदोंमोन? खजानाखौ लाना खानो सानदोंमोन जोंखौ थगायनानै? हाया नोङो। आं बुंदोंना बे खजानाखौ इसोरा जोंनि थाखायसो हरखादों, रावबो बिजुलि सिजुलिनि थाखाय हराखै। आरो मोनगोन ना, बिसोरबो भागोसे मोनगोन। माखौ एसेबां लब जादों गावगाया हारसिं लाना दोननो? एसेबांबो लब खालामनाया मोजां नङाना। थांसैलै, खजानाखौ लानानै थांसै। साला बे गुमैखौ आङो बोरै फोथायना लानो हानो? माथो एसेबो गिलिथारा। दिनै गुमैया न'आवबो गैया। बिराद हिनजावखौ बुथारना दोनसै नामा? एकदम गोरना सेथिना बुथारना दोननायानो हामसिगोनलै। दिनैथ' हौवायाबो गैयाना। मायबा मोनसे खालामोबाबो आं बे गुमैजोंनो हाबा जाथारगोन। नङाबा आं आंनि जिउखौ एसेबां धंस खालामना लानो हायाथ'। बेसेथ' बैसो जादों दे आंनिया, 40 बोसोरानो जायाखै। खथक 40-45फोरानो खारगासिनो। मा 40-45? 50-60फोराबो खारगासिनो मालाय हौवा गारै गारै। गलापि बिनानाव। औ आब', नोङो उन्दुनो ओंखारदोंबा थौ नोंखौ दोनहैनोसै बिसनासिम। बोरै उन्दुलांनो? जेब्लासिम नों थांना थागोन अब्लासिम उन्दुलांनाय नङा आं। मानोना आंनो नों हौवाखौ नांगौ। मा होनखो गलापि? आं बुजिनानै मोनासै। जेबो नङा, माने माथो बुंबावनो आरो आब'। आंना गैला, जिउआ धंस जाबाय। दा नोंसोरखौ लोगो मोननायखायसो आंखौ नोंसोर जायगा होदों। नोंसोरखौ लोगो मोनामोनबा आंनोसो जायगा होगौमोन देनाय। दे गलापि, बांद्राय टेनसन लाबाय थानाङा, उनाव गासैबो मोजां जालांजोबगोन। नोंना हौवाया सानसे नङा सानसेबाबो नोंखौ नागिरखागोन, आं मिथिगौ। नागिरा बियो नागिरा, पाप्पिया आंखौ बेसेबा सन्देह खालामो। गावगायासो गोसोथोयो खोमाहाय गुबुन हिनजाव, बेनिखायनो आंखौबो सन्देह खालामो आब'। मादि जाबावगोन आंहा जिउआव? दा नोंसोर मोजां मानसिखायसो आंखौ हेल्प खालामदों, नङाबा आंहा मा जागौमोन? बावदि थाहैगौमोन आङो। दाथ' आं नोंसिनावबो बेफोरबायदि थाबाय थानो हायाना। दे बिनानाव, आथिङा हामागौ लागि थानो हागोन दे। नाथाय आंनि आथिङा हामाबा? हामगोनथ' बिनानाव। नङा बायसेन्स हामाबा मा जागोन? हामगोन दे, मानो हामा? डक्टरनाव नायदोंथ', डक्टराबो हामगोन होनना बुंखादों। आरो बायसेन्स हामाबाबो थानो हागोन दे जोंहानावनो। गलापि बिनानाव, नोङो आंखौ गावगायनि असे बिब' सानना ला, मिथिगौ ना? आंबो नोंखौ असे बिनानाव बायदि सानना लायो। सानो आब', सानो, बिराद असे बायदि सानो आङो। आरो गुमैखौबो असे गुमै बायदि सानना लायो। थेवब्लाबो डिस्टार्ब आरोना, नोंसोरखौ जोबोद डिस्टार्ब होनाय जाबाय। जायाखैहाय, मा डिस्टार्ब जानो दे? डिस्टार्बा नोंसो दा, नोंसो पापि हिनजाव। बे हिनजावखौ आं नायनो स्कुलावहाय बालाखोनि। आं बिखौ बुथारनानै ना बेनि हौवाखौ सेना लाथारगोन आं। दिनैनो सेथारना दोनसै खोमाहाय बाला, आंनियाथ' आथिङा हामखाबायबो। नाङा दे नाङा, दिनै सेथारनाया मोजां जानाय नङा। बिदि सेथारना दोनबाथाय एसे बोरैबा जागोन खोथाया। माबा मोनसे प्लेनिं बानायनांगोन मोनसे मोजाङै। बाल हिनजाव, नों आंनि असे बिब' बायदि जानो हानो? हरावबो हाया। नोंसो डिस्टार्बा दा, नों गैयामोनबा, नों जुदि थैनायमोनबा ना आंखौ नोंनि हौवाया जुलि खालामगौमोन। दा सुवा नोंसो पापि हिनजाव। नायबाय था, नोंनि हौवाखौ आं गावनि खालामना लाथारगोन। नोंखौथ' आं लामानिफ्राय हाथायखागोन हिनजाव। थौ बिनानाव, नोंखौ दोनहैनोसै रुमसिम। थौ होनबालाय आब', नों जोबोद अनसुलि, जोबोद मोजां। असे बिब'निख्रुइबो बांसिनसो अनसिनो नोङो। बिदि बुंनाय मा? थौ। ओंखामखौ जाखांबाय नामा बिजुलिया? मोस्रोम, एसे सिगाङावनो फैनांगौ, नों मा दासो फैदों? आं दहायनिफ्रायनो सानगासिनो ओंखामखौ जाखांबायसो नामा होननानै बेसेबा माबाबाय दं, आं सानबाय दङ। फैदोंमोनलै, एकदम थान हासुनो थानानै हासुना फैनाय, बेयावनो एसे गोबाव जाबाय। ओमफ्राय नोंलाय मानो बेयाव दंबाय थायो? थां, ओंखामखौ जाखांसिगोन बियो। आं एकदम दाबबाय आरो होबावना फैदों। जानो हाया नाङा होनबाय थादों बियो, थेवब्लाबो आङो एकदम लखबना होबोदों। ओंखाम ओंख्रि गासिखौबो बुरजा होबावदों आं, नाथाय बियो जानो हानाय नंला। जाला होनदों। थांदो, माबारै दिनै थां, आरो टिल्लु मोनफैबा मा जागोन? नों मानो बेयाव खजानाखौ लानानै थाबाय दङ? नङा माने आं नुनोबो हानाय ना बिजुलिया, माने जाखांना फैनोबो हानाय ना होननानै नायदों आरो खेबसे। थां, दानो नुबाथाय महाभारत रामायण जागोन, मिथिगौ ना? एकदम नांज्लायनाय जागोन। खजानाखौ होनायानो नङा, जाखांना लागोन बियो। आं माबोरै दोनथां? औ दोनैनि।
बिखाखौ फ्राब फ्राब नुदों आइसोनि उनाव नुवासै दे भगबानसो टिलुआबो नुवासै बिजुलियाबो नुवासै रुमाव हाबगोबाय दे आब'आ टेनसन गैला भगबान इसोर बासायबाय दे गसाय आब'आ जेथिं हाबगोबाय दे रुमाव इसेबाबो माथो टिलु नुगौमोन आब'खौ टिलु नों सफैबाय सफैबाय हामबाय दे संख्रि गोथांखौ लाबोदोंना नोङो औ लाबोदों थर' ओमफ्राय नोंसोरो संख्रि गोथांखौ नेबाय दङ नामा ओंखाम जायाखै रावबो माबा किसमिस आरो बिजुलिनो होबाय आङो खुरनानै बिजुलिनोबो होबाय बेबो जाबाय औ जाबाय आयदै उदैया थुन थुन मोनसेबाय नाङा होनबाबो ब्रा ब्रा होलांनानै बाजैया साला बाला बिजुलियाबो मोनफैबाय नुदोंना दसेबावबा नुसिगौमोनानो ओइ बाजै आंनिया ओरैनो गारनाय थांजोबबायहाय आं जानो हायासै जेबो नङा दे मानोथ' जानो हायासै नोंलाय दिनैना मोनसे बाजै आंनो ओरैबायदि बुरजा बुरजा ओंखाम ओंख्रि होदों आरो उनाव नाङा होनबाबो होबावदों इसेबां बुरजा जानो हायो नामा सोरबा माने नों मानसिया एसे हानदोंना एसे फुंदों होननानै आं माने जानो होदों नोंखौ दिनै माने बुरजा बुरजा होदों आयु बाला खेबसे लागैनो इसेबां बुरजा जानो हायाहाय मानोथ' जायासै जाना होनांगौ एसे फुंनाय बायदि आयु मा दाबोसे सोना लानो हायो नामा उदैयाव आंना ओरैनोबाबो बिबौफोरा फिसा आं बारा जानोनो हाया एकदम उदैया थुन थुन मोनसेबायहाय आं दसे गोलाव जाना थानोसै होनबासो हजम जासिगोन बाजै नोंसोरबो जादो ओंखामा ओइ टिल्लु नोंबो जादो ओंखामा बाजै टिल्लुनोबो ओंखामखौ खुना होदो दे ना आं उन्दुहैनोसै माने उदैखौ ओरैबायदि थुन थुन मोनबायना आं हाला बाजै नोंनो साला नाङा होनबा ब्रा ब्रा होलांनाया जागोन दे थां उन्दुयै थां आं दङना आं खुरना होगोन आरो थोरसिफोरखौबो आंनो सुगोन दे नों सुवाबाबो जागोन जागोन दे होमबा बाजै ओंखाम जाखांनानै उन्दुनोबो ओंखारखाबाय आं उन्दुहैनोसै आं दे थां उन्दुयै थां टिल्लु नोंनोबो ओंखाम खुना होखानोसै आं आब' ओंखाम जानो फैदो ओंखाम खुनोसै आङो थौ उखैबाय आंबो गोबाव जाबायना नोंसोरनि संख्रिखौ लायनो थांनानै गोबाव जाबाय दे जेबो नङा दे ओइ आब' दसेबावबा टिल्लुआ नुथारसिगौमोन आरो बिजुलियाबो नोंबो हाबदों ओमफ्राय 10 सेकेन्डसोनि उनाव टिल्लुआ सफैदों ओमफ्राय बिनि उनाव एकदम 20-30 सेकेन्डसोनि उनाव बिजुलिया सफैदों ओंखाम जाखांनानै टिल्लुआथ' 10 सेकेन्डबो नङा खोमा नोंबो हाबदों रुमाव बिनि उनावनो 5-6 सेकेन्डनि उनाव फैदों नंगौ सरि दा नुवासै दे थेवब्लाबो नुवासै थेवब्लाबो दसेबावबा नुथारसिगोन आरो महाभारत रामायण जासिगोन होनबानिया महाभारत रामायण जाबाबो थेवब्लाबो खोजानायालाय जोंनिसो ना जोंबो बुंगौमोन माने जोंबोथ' बेफोरबायदि खालामामोन ना सिरि बे बिजुलिनि थाखायसो खालामनांगौ जादों बिजुलिया सिसिखौ बिसो खावना लांनो नागिरदोंमोन थेवब्लाबो आरोहाय एसे दावराव जागौमोन ना होमबाना बयबो मानसिफोरा मोनथिजोबगौमोन गामिनि मानसिफोराथ' जोंफोरखौ मानि थाखाय धोनि जादों रावबो मोनथिया लुरुनि आब'आल'सो मोनथिगौमोन आब' नङा दिनै बाजै जाबाय बेबोथ' रावनोबो खिन्थायाखैना थौदो आब' ओंखाम खुरनोसै थौ आंबो उखैबाय फै आंनि हाबानि थाखाय आइया सनाबो दानो लायदोंमोन नाथाय आं आइनो दासिमबो खिन्थानानै थाङाखै खुरथिङादि आंखौ थगायनानै गुबुन हिनजाव लाबोबाय होननानै आइयाथ' आंनि हाबाखौ लानानै बेसेबा खुसिसोमोन बांद्राय मानो खुसि जादोंमोन गोरजिया थाफैगोन होननाबो बुंदोंमोन ना दा गैला आइया मोनथिबाथाय जोबोद दुखु मोनगोन आं खिन्थाथ'वा आइ ओंखामा जाफैदो आयै आं दानो जाथ'वा दे आं उनाव जागोन खुरना जागोन आं हारसिंनो नोंहा बे साननैसोआ मा जादों हा बेखि ओंखामखौ मानो जाया जाबाय थादों हामलांगोन नोङो बिदि ओंखाम जायालासिनो थाबा मानो हामा जानो देनाय नोंनिया हाबायानो सफैथारबाय नों हाबायाव मा रानख्रख्रब जानोसै नामा नोंना सना दानो होनायाबो गाबोन ओंखारसिगोनाय सना थना दायाबाबो जागौमोनलै आयै सना गैयाबाबो जागौमोन सना गैयाबा जायो नामा हाबा जाबालाय सना नांथारगौना आरो नोंनि खोमाया सनानि सना नङाबा माथो मानिया नों लांगिगि थाबाय थानोसै आरो जरासेबाबो नांथारगौ सनाखौहाय ओंखामा थाब जाग्रा जादोंहाय नों खिन्थु ओंखामखौनो जानाय जायाखै दे बे साननैसो आं नायबायसो दङ माबा बे साननैसो माबा गिस्टिक उथिनाय बायदि जादोंलै आयै माने हजम जायै जादों आंनिया गसाय होमबालाय मानोथो बुङाखै आङो मुलि लाबोना होफैगोन ना बिदि होननानै आरो नोङो ओंखाम जायालासिनो थागोन नामा जाफैदो आं खुरनोसै इसेल' खुर बारा उखैयाखै दहायबो ओंखाम जायाखै नोङो ओंखामफोरखौ जादे ओंखाम जायालासिनो थाबाथाय बेमार जायो जागोन दे इसेल' खुर थेवब्लाबो उखैयाखै ओरैनोबा सिगां जाग्रोयो दा ओंखामखौनो जाया जाना थाबाय हाबा सफैनायखाय हामबा एसे बोरैबा नुयोना हामनाङा एसे फुस्थियानो थानांगौ सिख्लाफोरा दे फै खुरनोसै आं
थांनाय खुरैग्रोनाय आयै नों आंनि हाबाखौ लानानै बेसेबा खुसि नु आं मिथिगौ नाथाय नोंनि फिसाजो अम्बिकाया दिनै धोखा जाबाय धोखा नों जायखौबा गावनि बिजामादै सानबाय दङ बे मानसिया गुबुननिसो बिजामादै जाहैबाय आयै आं खरथेंखौ जोबोद मोजां मोनदोंमोन गुमा खफ्रिखौबोसो बेफोरबायदि मोजां मोनामोन आं खरथें नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनांगौ दे बोरै थांना थानांगौ आं नोंनो बुंनाय गोसो गैयामोनबा आंखौ मानो लाबफानांगौ नोङो गोसोजों मालाबाबो गेलेनाङालै आइलै टिल्लु थांसै आङो दे होमबालाय आंबो दोनहैनाङाबालाय नाङाथ' र' नोंलाय मानो दोननांगौ नोंनि एक्स थानायखाय थांनो लुबैदों नामा नों बिजुलि मानो बेफोरबायदि बुंबाय थायो आं नोंखौ ससेल'सो दोनहैगौमोन नाङा दे आं थांनो हागोन नों ससेल' होनगोन ओमफ्राय नोङो न'सिम थांगोन नोङो थाङामोन आरोलै ओमफ्राय नों बेगखौ एसेबां गिलिर दहायनिफ्रायनो थिखांगासिनो हर आं थिखांनि ससे आं गारिसिम थिखांना हरनि नाङा टिल्लु आं हागोन दे बारा गिलिर जायाखै माथो मार गिलिर जानाय रखम नुदों मा लासोदों एसेबां जेबो लायाखै आं माने लादों जि माखाखौ लादों आं बेनिखायनो माने दख'नाबो लादों ना अ गोबावै थागोन ना एसे आङो सप्तासेसोबो थानो हानाय बेनिखायनो लादों आरोहाय आं होनबा ससेबो दोननो नाङा बेगखौबो थिखांना होनाङा होनबा एबारो नाङा होनदोंना नों बेगखौ लाबाथाय नों खिजानिबा जोंहानि न'सिम थांगोनानो बापरे बाप बेसेबां बेफोरबायदि सानग्रा जाबाय आंखौ देलै दे नाङा दे नोंनि बेगखौबो थिखांना हो आं नाङाथ' र' नांखायाबो आं हाखागोन थांसै आङो नोंस्रा बिब'फोरा अबाव थांखो बिबारि बाजै मोस्रोम बाजै नै थांनो ओंखारबाय आङो थांसै नों थांनो ओंखारबाय बिजुलि औलै बाजै आं थांनो गोसो गैयामोन नोंसोरखौ नागारनानै दा आरो आइनाबो गोसाथार लोमजाना होबायना औ दे जेबो नङा दे टिल्लु बिजुलिखौलाय मानो बेगखौ लानो होबाय थादों नों लाना होनो हाया आरो नों ससे दोनहैनो हाया माथो गसंना नायबाय थाखो नोङो गिलिनि नायनाय बोरै थिखांबाय दङ थां ससे दोनै थां नाङा दे आं हागौ माबा दोननो नागिरदोंमोन बियो टिल्लुआ आंनो नाङा होनदों गिलिर जायाखैथ' आं थिखांनो हादोंथ' बाजैमोन नांलाया आं हारसिं थांगोन आं दहायनो बेगखौ लानो नागिरबाय लानो होआ ससे दोननो नागिरबाय ससेबो दोनहैनो होआ मानो नोंखौ बेगखौ दांनो होगोन दे खोजाना दङना बेयाव खोजाना नङा मायबा दङ दे अन्थाइ गोजा दं थेवब्लाबोथ' बे बिजुलिया खोजाना सानबाय दङ जानदिया एकदम बिब' बिनानाव सानैबो मा मोन्दों बेगखौ जुदि नायबाय बायोबा एसेबां गिलिर मा लादों होननानै मा जागोन आं थांसैलै बेयाव थाबाय थानाया मोजां जानाय नङा दे होमबाना गासिबो थाथ'दो आं थांसै आंखौ मानो दोनहैनो होआखै मिन्थिगौना आब' बियो मानो जेनेबा लैथोस्रि दङना लैथोस्रिजों बिराद गियो बियो गोसोथोनो आंखौ नोंथ' ससेल'सो दोनहैगोन ना मानोथ' गिनांगौ ससे दोनहैगोन होननानै न'सिम दोनहैनोबो हानाय ना बेनि थाखायनो आरो नंगौ नामा नुदोंना मोस्रोम टिल्लुआ एकदमबारे जाम्बा आब' ओरैनो थगायजाजागोन बे हिनजावजों बिजुलियाना मा सैथान दा जोंफोर नुनायखायसो नङाबा थगायलांगौमोन ना बेखौ उनाव ओमफ्राय जोंफोरखौसो खावदों होननानै बदनाम खालामगौमोन आरो बे सैथाना नंमारगौ दे मोस्रोम नों थिग बाथ्राखौनो बुंदों गावगाया ओजों न'आव लांना लाहैनानै ओमफ्राय जोंफोरखौसो सिखाव हमसिगौमोन आरो माथो सानदों नोङो बिजुलिखौ आङो गामियाव थांना फैनो र' दे जाम्बाया नुदोंना रखरा बांद्राय मिनिनोबो हाया बांद्राय रायज्लायनोबो हायालै एकदम गरबरहाय गायदाया बुरैबायलै बुरैबा एकदम बेमारानो मोनसे जाबाय थाग्रा जाबाय लोगोफोर सरि दे मैया भिडिअखौ लाबोनो हायासै आङो आंनि प्रब्लेमखौ बुंखादोंमोन ना लोगोफोर आं माने बुंबाय थाला लाजिलायलाङोहाय ओमफ्राय लोगोफोर जेखिजाया दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंना मोनाखै हिट मोनदोंना मोनाखै जुदि भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंबा एसेबाबो हिट मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायदो अन्थाव बाथावनो नोंथांमोना खम नेगासिनोमोन ना भिडिअखौ हगारगोन होननानै आयौ बोरैबा मोनलायलाङोहाय लोगोफोर नोंथांमोनखौबो सानखांबाथाय माथो बुंबावनो आरो लोगोफोर गायदिनि प्रब्लेमानो जोबला दे लोगोफोर ना दोनथ'लायनोसै दिनै भिडिअखौ एसेयावनो हागौमानि नाजाबाय थागोन आं भिडिअ हगारनो लोगोफोर टेनसन खालामनाङा गायदाया थैयागौलागै भिडिअखौनो हगारबाय थागोनलै लोगोफोर सानफ्रोमबो हगाराबाबो हगारनो हायाबाबो आं जेखिजाया हगारगोन आरो बेखौ मिन्थिगौ दे होमबा लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायसिगोन थेंक इउ